Hi friend, welcome back to my channel. Asa खालामदों गासिबो मोजाङैनो दं. दिनै जों थांनो नागिरदों माने लोक्षिपुर आनसलिकआव फालिनो नागिरदों आरोखि ना. ओमफ्राय बे बैसागो बिदाय फालिथायाव जोंबो बाहागो लानो थांनो नागिरदों. आरो लोगोसे KWAC नि सार रमिय सार फैगोन आरो लोगोसे जोंनि मुंदांखा बर'नि फावखुंग्रि एक्ट्रेस हेलिना दैमारी फैगोन. पुरा एक्साइटेड माने आरो हेपीबो ना. थ' दा बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे हेलिना आगैखौ नायनो रेडी गाखोदो सोरावबो गाखोयो हाय नंदो खनसे एसे मोदो wah satong ya जों सानै बयबो थांगासिनो. ओइ मोसौजो बागदावलायदों मोसौजो गांजेमा मोनसे गारो गांजेमा एंखावरि बदला बिलोआव बरदल होनो ना बदला. फैदो wah सिनायलायाखै देलायनायखाय. बसुमतारी बिथाङा जोंनि जौसाङाव सफैबाय आरो लोगोसे मुस्रि मनरन्जन बसुमतारी मानगोनां आफादगिरि UBPO बिथांमोनखौबो गासैखौबो जोंनि बे हालामा MLA जादब सरकारि बिथांखौबो आरो लोगोसे जोंनि बे सफैनो हादों गोबां आलासि बिथांमोनखौ जों गोसो गोथारै बरायबाय. जोंनि लखिमपुर हालामनि रायजो राजा बिथांमोनखौ जों गोसो गोरबोयै बरायबाय. रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बिदिनो दिनै गेवलां मेल अदेबानि बे हाबाफारिया गेवलां मोसानाय बादायलायनाय बेखौ बेखेवनायनि हाबाफारि आं गाजा गोमजायै रंजाखाबाय आरो बैसागु बोथोरा जोंखौ गोबां फोरोंलांबाय. जेरैहाय जों बयबो गेदेर उन्दै आबै आबौ बयबो अनलायनानै जों ज' जानानै जों खौसे जानानै जों अनलायलायनानै बिदिनो सोलोंलांबाय थांबाय थानांगौ होननानै जों बैसागु बोथोरा फोरोंखाबाय. दाथ' बैसागु बोथोरखौ जों लाखिनानै दोननो हाया बिदाय होनायनि सम जाबाय. नाथाय बैसागुआ जोंखौ जि फोरोंलांबाय बेखौ जों लानानै अराय सम थांबाय थानांगोन. बिदियैनो खौसे जानानै अनलायलायनानै एना एनि गैयालाबासिनो गलाघाटआव गवालपारायाव फैनाय बे आंनि फार्स्ट टाइम थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों. नोंथांमोनखौ लोगो मोननानै आरो गोजोननाय मोनबावदों. जायगाफोराबो बिराद समायना. बे पारानि रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों. गोजोन्थों. आं बुंदों ना हेलिना दैमारीखौ लोगो हमनो थांनो नागिरदों जोङो. एक्साइटेड जादों लोगो मोनगोन ना मोना मिथिया. गांसे आर'नाइ लादों आङो. ओमफ्राय आरो आं बानायनाय दैखौ होनो सानदों आरोखि ना. दिनैसो लोगो मोनबाय. बिराद किउट बाजै सासे लोगो मोनफैदों गवालपारायाव फैनानै
ओमफ्राय बाजैया मोसाखांबायबो नङालाय बाजैनि मोसानायखौ नायगौमोन आङो नायगौमोन ना देनां नुगोन दे नै आगै आरो मोनसे खोथा आं माने बेग होगोन नालाय ओमफ्राय बेगखौ नोंनो हरनो सानदों आरोखि आंनिफ्राय मोनसेल'सो दंमोन कालाराबो माने गैलामोन मासे नों बेखौ गावनो बानायदों आं बानायदो आगै गावनि आखाइजों हेबनाय माने बिराद अननाय मोनबाय आरो कालाराबो माने एथ' माबा मोजां आगोलाव मोजां दंमोन कालारा आरोखि ओमफ्राय बिराद एथ' बिराद माबानो मोजां मोना कालाराबो आं बिराद फसायदों आं मोजां गिफ्ट होनो हादिया बे थेवबाबो बेनो बुहुत नों जे नोंनि आखाइजों बानायनानै होदों थाखायनो होबाय आरोखि ओमफ्राय आगैखौ भिडिअसफोरावसो नुबाय थायोमोन दिनै माने रियेलाव लोगो मोनना बिराद मोजां नांदो ओरैबायदि माने किउटखा आरोखि ना लाभलि बुंनो नांला ओरैबायदि बिदिनो ब्लग खालामलांबाय था ओमफ्राय मानसिफोरनो बिदिनो एन्टारटेन खालामलांबाय था बयबो बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो जा किउट खालाय आगैया ओरैबायदि मोजां नांखाबाय आरो दिनै लोगो मोननानै आरो मा होनबावनो लोगो मोनबावगोन फैबावगोन ना ओमफ्राय आगैनि गामिखौ मा होनबाव जोंनिया सिमला बाक्सा ना नोंबोथ' बाक्सानि आरो जोंहा अन्थाव बाथाव बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बयबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो हाजासे अननाय हो बेबायदिनो बाजैया मोजां मोजां ब्लग लाबोबाय थागोन आरो एन्टारटेन खालामबाय थागोन नोंथांमोनखौ वेलकाम आगै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अल द बेस्ट आंनिब्लाबो आंनो सम होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आगै आं माब्लाबा बावगारनाय नंला बे समखौ ओरैबादि मानसि आरोखि ना एकदम फट' लानो आवग्रिजोब्बाय मानसिखौनो नुखाला आरोखि ना बिदाय समाव थेंक इउ स' माच हेलिना आगै आंनिफ्राय जोंनि हालामनि रंजालि बैसागो फोरबोआव फैनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ'आव नुनो मोनगोन हेलिना दैमारिनि स्टेज पारफरमेन्सखौ मम' जानोसै जों मम' उखैबायना जानालै जानोबा मम' बबिला जाखांबाय नामा नाम गोदान दोननाय आरोना इयो मामि नाम गोदान दोननाय मम'आ हो ओइ दुताय सेसल'ले ओमफ्राय मामाया मोनजा नों मोनसे जादों नोङो चिकेन दं माखौनो फैसा होग्रोबाय नामा फैसा नङा आयौ खाबाव नङा खाबावसो मोजां जायोमोन खाबाव सेस आइ गुदुं दान दोनथ' नै सेराव दोनथ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो दाबाव बाय बाय लाभ इउ अल